खुलुमबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे एप्सनि बागै बुंनो नागिरदों जाय एप्सनि गेजेरजों जोङो गोबां रां खामायनो हायो बे एप्सआनो जाहैबाय बिन'म एप्स जाय एप्सआव 2 मिलियननिबो बारा साक्सेसफुल ट्रेलार दङ बेवहाय जोंहा मावनो गोनां जेबो गैया खालि जोङो ड्राफ्टनि डिरेक्सनखौल' थि खालामनांगौ गोजौखि थांगोन ना गाहायखि फैगोन जुदि नोंथाङा जागायजेननायब्ला जेबो गिनांगौ गैया हेल्पनि थाखाय नोंथांमोननि थाखाय मोनसे अपसन होनानै दोनखादों दानिया आङो आप डिरेक्सनाव 1000 रां होनानै नायनि फैदो जों दानिया जागायनोसै नैबे ग्राफआ गाहायथिं जाना दङ आंहा 90% फोथायनाय दङ दि बे ग्राफआ गोजौखि थांगोन गोजौखि थांगासिनो येस साक्सेस जाबाय नोंथांमोना नुखादोंमोन बेवहाय आङो 1000 रां लागायदोंमोन 1000 राङा दा थांनानै 1840 रां जाहैबाय दानिया नोंथांमोना सानदों नङासै बे रांखौ माबोरैहाय मोननो हागोन बेनि थाखायबो मोनसे गोरलै आयदा दङ बे रांखौ जोङो गोरलैयैनो पेटिएमआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हायो फैदो आङो दानिया खोन्थानोसै बे मोननाय रांखौ पेटिएमआव माबोरै ट्रेन्सफार खालामनो हायो नै दान स्पेसियेलि नोंथांमोना गिबियावनो मोननो हागोन 100 रां ब'नास आरो नोंथांमोना ट्रायल खालामनो आरो सोलोंनो थाखाय 65,000 नि डेम' एकाउन्ट मोननो हागोन आरो मानोथो गोबाव खालामबावनो फैदो नोंथांमोनाबो जोङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनखादों बे लिंकआव थांनानै नोंथांमोनाबो गोरलैयैनो रां खामायदो हेल' बिमा दोनथ'दे आं लोमजानानै उन्दुनासो दङ एसे उनाव फन हरगोन आं नोंनो दे आरो देहाखौ मोजाङै लाखि एसेबां अभाब जायाखै गोजानाव खामानि मावहैलायनो नांगौबा न'आवनो जाहायै फोरोंगोन नों बुजियाखैलै बिमा दानि खोथाखौ दोन उननि खोथाखौबो सानहरखादो ओरैनो बुङाखैथ' ओरैनो बियो नोंखौ लाबोनो गोसो गैखायामोन सोरबा गुबुन सिख्ला कम्पानियाव मावनायखौसो मोजां मोनोमोननो मा खालामबाय थादों फैदों ओंखाम जाहैनोसै जेबो खालामाखै सना थौ जाहैनोसै नों मानो गाबदों आयै आंनोबा गाबा गाबाखैथ' नै मेगनाव माबा एम्फौसो हाबदोंमोन बेखायनो मेगनाव मोदै ओंखारदों आइया आंबाबो जों फन रायलायगौमोन बाबाया खामानि मावदों सना गोजानाव खामानि मावहैनायजों फन रायलायबाय थानो मोना दे बाबाया डिस्टार्ब मोनो खामानि मावनायाव आइ बाबाया जोंनो मानो फन हरथारला बाबाया लोमजानायखाय फन हराखैमोन दा खामानि मावनानै फन हरनो सोलाबाखै दा रायलायगोन दे सना थौ सानैजों ओंखाम जाहैग्रोनोसै नै बैलाय माथो आदा सनजितसो खोमालै नंमारगौसो आदा रथ'नाय नों बिरफुं नङामोन ना आदा आंनो हाब गोबावथारसैमोनलै लोगो मोनलायलायिया मोजां ना खौरांफोरा दङलै आदा बाउन्डारिनि गेजेरावनो बुंबाब्लाबो बेनो खिनो लुगैबाबो खिनो ओंखारि बायदिसो जाना दंलै होद नों हले दासिमबो सोलायाखै दे सोलायनो बोथोरानो मिलायला माथो आदसा आदाया बहाबा फैदोंमोन नामा आं बै नारेंपुर गामियाव बिनानाव हरनाय दङ बेयावनो बेरायथाव फैबाय आदसा नारेंपुराथ' बेखौनो बुङो र' दा न'खरफोरासो बबेथिं जाखो गैला मोनथारबायानो हा नोंलाय बहाथो फैदोंमोन आदा आंबो बे गामियावनो फैदों सासे मानसिखौ लोगो हमदोंमोन आंनाबो लोगो नायै मोनखासिगोनानो थौ बिदिब्ला सानैबो थांखानोसै थौदो अब्लालाय आच्छा फंबाय आंनाथ' बिनानाव न'आ मोनबायमोन नंगौ नामा आंनाबोथ' मोनखाबायानो हा बबे गंसेयासो जाखो आदानालाय
नै बेनो फंबाय है मा जाखो फंबाय नै मोज्लायजोनाया बोलै आदा बादाव फ्लांलायलांदों हो आच्छा आदाना बिनानावनि मुङा मामोनलाय सिनायबायनोबो हायो ओरैनो गामियाव मन्जु होननानै गाबज्रियो लिरनाया अनजालि अ सिनाया दे सिनाया दे आदा अब्ला नोंबो हाबैदो आंबो होलांनोसै हाब मा आथुर जालांखोलै बेलाय लोगोनि न'आबो मोनखाबाय होननानै बुंदोंमोन गावसो मिथिगौ आरो जै मा लक्ष्मी रैखालै इसोर जिबौजों एम्बुजों लोगो मोनलायनाय बायदिसो जादोंमोन माथो अब्ला अनजालिया बिनिसो बिनानाव जाबायलै लोगो हमनो फैनाया दानो एक्सिडेन्टसो जाबायमोन होद बेयाव थाबाय थाजानाय नंलालै अनजालि ओइ अनजालि बैनाय आदा फै आदा जिरायफै जिरायदो आदा आयै जोंहानि मामा नायो औ सना आबौमोनहानि मामा गोजाननिया फैलाय रानि खाथियाव आदाया जिरायथ' दे रानि मा क्लास मोनखो क्लास 1 नै आं नोंनो गस्ला गोदान लाबोदों बेयाव मेथाइबो दं मामा नों जोंहा सामफ्रामबो फैबाय था बाबायाबो गैला हामा सना बेबायदि बुंनो मोना नो आदा दैया लों माखौ सानबाय थाखो आदा नो दैया लोंदो बैनाया नोंबो नाङा जेबो जायाखै कम्पानियावसो खामानि मावहैदों हामा रानि बाबाखौ गैया होनना बुंनो थां गस्ला गोदानखौ बानायलाय माबायदि नुयो आं नायनो फरायसाफोर गिबियावनो दिनै नोंसोर गासैखौबो जोंनि टिउसन सेन्टाराव बरायनाय जाबाय दिनै आं नोंसोरनियाव मोननैसो कुइसन सोंगोन खांख्राय नों गसंलाय येसनि स्पेलिंखौ बुंलाय नर्मेल कुइसन YES माने येस गुड दानिया बुं EYES बिनि रिंसारथिखौ बुंलाय खांख्राय खिफिनायाव बोनो नाङै बायदि कुइसन सोंदोरलै सार EYES माने येस आच्छा EYES नि रिंसारथिया येस जायो सारा रोङिखौ सोंदोंमोन ना गोनो गोथो जानायखौ सोंदोंमोन चुप चुप गप्लेस जाखोथारनाय बायदि मोनदों नामा नों EYES नि रिंसारथिया जुदि येस जायोब्ला आइसनि स्पेलिंआ माबायदि जागोन खिथाना थारसिलां मा बुंनि सार बुंनि EIS माने आइस वाव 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 माल्टि टेलेन्टेड थेंक इउ दै हेलौ मिस्टार मानि इन्टारेस्ट मोनदों नोंलाय ज्यादा खुश मत हो आप तेरे बारे नों सिखार दानिया बुं जाय खोमा खोनायै मानसि बेखौ मा बुङो बुंलाबाय सार बुंलाबाय गोसो बायदि बुंलाबाय गाज्रि गाज्रि बुं खोमायानो खोनाखायाबालाय आंथ' होखागोन गाज्रि गाज्रि बुंनाया सोरबायदि मास्टारालाय नोंसोरखौलाय स्कुलाव फोरोंनो हायोलै माथा गरम जालांगोन बिमाबो स्कुलनि सारमोना जोंनि क्लासाव हाबबा माला बेल गाबगोन बेखौसो सिन्था खालामबाय थायो अयथासार गोरोंना जोङो नंगौ प्रुफबो मोनखाबाय आं थेंक इउ सार थेंक इउ बेसोरोम ओइ जाथि सिखार नों टिउसनाव मैया मानो फैयाखैमोन सार नों फैनायफोरनो सरकारि साख्रि जोब्बाय नामा ओइ खांख्राय दै लाबदोना दै हासुना जागोन नांथ'ला दै खांख्राय मानोथो गोजानाव थांनो गोनां जालायखो बिलाय मावना जानो रोङोबा जायगायावनो रां दङ फन हरलाय बिनो आं रायज्लायनि बियो दा खामानिसो मावदों जानांगौ आदा हरावसो फन हरो बियो बिनि नाम्बारखौ आंनो हरनानै दोन आं दा मोनायाव बिजों रायज्लायगोन न'आवनो रावबो हौवा मानसि गैखाया मा समाव मा जायो रावबो मिथिया ए जावायसो फैदों औ आयै
हा बहाबाफोर थांदों ना बेयावनो फैखादों? दिनै रबिबारखाय बेयावनो बेरायनो होननानै फैखादों आइ। साहा फुदुङाखै नामा आइ? आदाया साहा लोंखाया आयै? आइया बहाबाफोर थांदोंमोन नामा? औ, बै जोंनि केसार मिलावनो खामानि मावहैदोंमोन आं। आदाया जिरायथ', आं ओंखामखौनो संहैनोसै। दे संहैदो, आंबो थाब थांनि। मामा आंखौ माबायदि नुदों? मोजांथार नुदों। हाब आबै, मामाया गस्ला गोदान लाबोदों? जोबोर मोजां नुथारदों। दे बिदिब्ला जावायसा दसे जिरायथ', आं दुगैस्र'हैनि। थौरानि जोंहा लामाथिं बेरायनि। आदसा दे बुंलाय नोंसोरो। जेराव गोबां मानसि थायो नाथाय नों गोसोखौ हारसिं हारसिं मोनो, मा जिराद बेलाय? एग्जाम हल सार, एग्जाम हल। नाथाय माबोरै? माने ओरैबायदि सार, जेब्ला आं लिरनो हाया जायो रावनिखौबो नायना लिरनो सान्स मोना। बेखायनो गोसोआव दुखु मोनखांना गावखौनो हारसिं हारसिं मोनग्रा जाहैबाय। आदसा जानोबो हागौलै। नोंखागौ सार, नोंखागौ। आरो खोनासं, दिनै आं नोंसोरनो मोनसे हमवर्क हरगोन। गाबोन जुदि लिरना लाबोनो हाया एम्बु खालामजोबगोन आं। होद सार, आं एम्बु बेदर जायालै। अमा बेदरखौनो फ्राय खालामना लाबो। आंबो एम्बु जाया, हांसोबा जागोन सार। थांनोसै। दे जावायसो, बिदिनो सम सम फैबाय था। जागोन दे आइ। थौरानि जोंहा लामासिम। थां बिहामजो, लामासिम थांफादो। जागोन दे आयै। थांदो आदा। आं फैनायजों रायज्लायगोन। गुबुननि बाथ्राखौ गनायजोबनायाबो गोरोन्थि। दिनै संसार जानायाव फिसाया गुबुनाव, बिसिया गुबुनाव, बिदिबा माबोरै गोजोन संसार जानो? आइ आफानि लुगैनाय बायदिनो जुलि जानानै संसार जाबाय। आइ आफानि साननायखौ जाफुंहोबाय। बिसोर गोजोनबानो आंबो गोजोन आदा। दिनै नोंबो आंखौबो दाय होनो हाया। न'खरखौ बेंनो थाखाय गोजानाव खामानि मावहैदों। आइ बिखुनजोआबो हाजिरा मावनानै न'खरखौ सालायगासिनो दङ। बुंनो थाङोब्ला आंहा जोबोर खाफाल गोनां आदा। आं थांनोसै अनजालि। आदा, आइ आफाया सोङोब्ला बेखौल' बुं आदा, अनजालिया गोजोनैनो दङ होननानै। नोंनि बिदा जानानै नोंनि साननायखौ बै समाव जाफुंहोनो हायासै। आइ आफानि नारसिननायाव नों गुबुनजों जुलि जानांबाय। गोसोआव दुखु दङब्लाबो दिनै नों बिदानि सिगाङाव लाखुमानानै दोनदों। आदा, नों गोसोआव बेले बेजे सोंथि दालाबोसै। सानसे दुखु जादोंमोनब्लाबो दिनै बेफोर गासैबो हांगार जालांजोब्बाय। बेफोर गासैखौबो बावगारनानै संसार जाबाय। दा आं सासे गथ'निबो बिमा जाबाय। अब्ला सिगांनि सान्थौफोरा बहा बेरखांबावनो आदा? नोंनि बेफोरबायदि रावानो आंनि गोसोआव गोहो सोनानै होयो। नो बे रांसेखौ लाखि, आं थाबैनो फैफिनगोन। नाङा आदा, दासान्दि रांनि गोनांथि जाथ'वाखै। गोनांथिया सम खिन्थाखानानै फैया बिनानाव, लाखिदो। दासरानिनि थाखाय गोबां रांनि गोनांथि जाखासिगोन। थादो, आं थांसै। रानि, मोजाङै फराय दे, आं थाबैनो फैफिनगोन। जागोन दे मामा। बाय मामा। थादो। बबेखि दानबा बबेखि गोलैगोनब्रा, माथा गरमसो मोनलायलांबाय आं। मा जाबावगोनलै बे दंफां फांसेजोंलाय? रायलायनोबो रोङाना दंफांफोराबो। रायलायनो रोंनायबा माबा मोनसे जागौमोन। आदा आंखौ ओरै दानलाय, ओरै गोलैगोन आं। इदि होनलायबायसोमोनब्रा। ओइ जिंखा, मा खालामनो सानखोब्रा, ना फुजासो होनो नागिरदों? ए माथो अमा राजासोलाय?
गिदिर मानसिखौ सनमान होनो रोङा सर्ट भिडिअ हाबलायनानै आंनोबा खनसेबो अमा राजा अमा बायदि नुयो होनना बुङा ने बारा बाखनायनाङालै ओइ मा होननाय जादों नोंनालाय बेज्जति खालामदों नामा मेखं गथाथु डेन्जार बारा जोबाय खुरिम ओइ सार अमा राजा बे दंफांखौ दानफायनो नागिरदोंमोनलां बबेखि गोलैगोनथाय आन्दाजखौनो मोनलाय लाङाखैसै आं हे मजा मोजां आइडिया होलाङो र' आं ओइ ओंखारलाय ओइ सेन्देलाव गलांबाय लाबोलै आदसा नों बे दंफांखौ दानफायनो नागिरदों नोंना आथिङा र' सिन्था खालामना मोजां आयदा होलाङो र' माबायदि आयदा होगोनलै बेबा ओइ बे दंफांखौ दाननो नागिरदों दङ जाम्बांगोलै माथो नोंखौ सर्ट भिडिअ हाबलायनायानो आदसा दे आं नोंनो मोजां आइडिया होगोन थाबायनायनिबो देखाखो बुर बक्साला अन्थाइ गाखोनो होआखै आं नोंखौ गाखोनोसो होदों नोंखौ मा होनो होननासो नायदोंमोन आं मजा गाखो मानखो माथो मांखि बायदि हाथरलै नोंबो नोंनि सिखाया आथिङाव मजा दानो नों गाखोनाय दालायखौ नों लानाय सिखाजों दाननानै होदो जिनिसा बबेखि गोलैगोन सिद्दा गोलैगोन अब्लाना लामाखिबो गोलैनाय नंला आरो न'खिबो गोलैनाय नंला मोजां आइडिया बरिया होमबा दानसै लगेना हो ओइ आसोल बिथाया गरम जासिगोन दोरोदाबो जानाय नंला दोरोद नांसिगोन ओइ जिंखा ओइ माबा थैबाय बायाबा खबर लाहर दै जागोन दे मारिबाय था बि कन्टिनिउ मस्लाया मोनसेखौलाय बे बाराव सामब्रामा माथो दाबो बायाब्रा ओइ जिंखा मा खालामनाय जादोंब्रा नोंनालाय नै दंफां सायाव नागिरनासो मोसागासिनो दं आं बे दंफाङा बायबा माथो नोंसो गोलैगोन हैद नोंलाय मालानिफ्राय दायना रोखोब्रा हैद असयब मा राव जाखो नोंनालाय नोंलाय माथो दायना बायदि गोलैगोन होनलायबायखो गोलैबावलाय नोंखौ खासि लाना सोसिगोन दै बेटा हैद सामब्राम जामारनाय नङालै ओइ गावखौनो गाव गनना बायदि मोनाखै बे आंखि एमान जाम्बा गोलैलाबायनो एमान सहस नङालै आं गोलैलाबायनो ओइ बाबारे आइदै पापि अमा राजानि आइदाया आइदै